फाइनल रो हर हर के मालायो ना सोशल मीडिया कामा के दो ना नो दे नो या निया खियो बो ब्याम जांग दरो थांग मालाय तो नाले सालो के बो तुई प्रासा इंची ना हरो के बो थांग मालाय नाय आबो नो चुंग चुया अंके हा मुई तो मायो तिने थियो पुइला राजनीति हा फैपुनि गतना तिने आरो टीपीएम नि प्रोग्राम मो जतरो सियो आरो प्रोग्राम माव हा आबोनि गतना न आं सबाय थां आरो न दङ आं सबाय थां तिनियो आइनि लगे ते के हा पाल दङ आर पो के हा फुखैखो गाड़ी बैठाने रो क्या फुसुया खो आर पोत माव हा आबो गतना न सांग रुसानाय जों फायो बाय बैठाङा थाङा इनके मानो ए हा लामाओ पूरा कासोये आइनि बेग रो पाचे खेपाया आइनि बेग रो पाचे खेपाया आइनि बेग ओक माक मातो पाचे खेहा चिनि बाइक नो चाबी सीला इनके लोग माखे हा आरो नो चिनि स्लाइसास कांगो ब्रोनि बांहा सामाया ब्राउ सोफाया ब्राउ नो डाइरेक्ट ब्राउ सोहा नाउ टीपीएम नि प्रोग्राम दे फाइ हिसोहा नो टीपीएम नि प्रोग्राम दे फाइ हिसोंके एहे बरो जागा बरो के सिया अब देखे सोहा केत्रे क्या हाक चलो तो ये कैमरा चो तो सोशल मीडिया आया के बा प्रेस मीडिया न्यूज़ चैनल नि क्या बहुत चैनल ले सिया अब सब अब रोमु पुटी बनि फोन अब खाइ दी अब ब्राउ सालाय हा रो दल तोनाय राव भलन्टियार खराब्रानि माफिया तिप्रामो थानि गुंडा माफिया नि चरित्रना आं सामसे खेक मां हा अब रोमदी ये कैमरा चाउ तो मीडिया माखे हा बो उलो भाइराल खाइ तोनायसे बोनो लगे नो ताबो बनि फोन नो सुबाय रो दिया तिनि बुसका नो ग्राम के सुबाय हा आर पोके बुंसा हा बो मीडिया ने हा आनि आई कार्ड टिक्लाई पॉकेट आई कार्ड टिक्लाई सास फुनोगा हाई फासी योगलियो मीडिया सास योगलिया अब आई के से आपरु खाइजखा आबों का फुननि गतना अब आई के खाइवय गोबां बाजिनि टीपीएम नि फाइनाय अटो बै फायो पैसेंजर गाड़ी बै फायो के फाइवय अंखार फाइखांके फाइका तोगै फाइका बुय रखा बाक्साके खेरेंबार हॉस्पिटल रो थांगै लाइमा तंबायखा अब हायो 1-2 घंटा रिलैक्स देउनो हिये नायहा आर पोसे जो तो आर पोके चुंफो खबर खेहा आं तो स्पॉट से दङो जेब्रो सोशल मीडिया जे मीडिया न तौफो आं सियो आइनि थेले कांटेक्ट नम्बर फोनो दङो आबो ने आई कार्ड थ्रु ए पर्यंत तिनियो बो रेहाय माया बिनि मोबाइल पूरा सेस खेहा अब दिनखिए केहा मीडिया उहा हेमबा आबरो कोनो समय तिनियो जो सोशल मीडिया यूट्यूब चैनल नुदनु सहा आबो गतरा कोनो जागा नया ब्राउनि जतो सु गतना न के ब्राउ हुइए तिहा आबो डिस्काउंट जतो सु गतना मनो तिनियो नुया आबो के आइनि खुद कोइ बाय थांबाय दङ तिनि टीपीएफ नि एमसी नि ब्रुपो जे तिनियो बकआउट मा खाया खौनाय जे काउनो आं तिनियो साखुमो आबो दिनके जे कोइ बाय थांबाय आं नमनि काउसे अब दिन के रिलैक्स हो 2-3 घंटा परे चुंक माखे हा जो तो न हाउ के थांले हार पोके गाड़ी बै थांले हाउ के थांग पोक माखे आरो न जो तो कौकरी खाना ले जो तो रैली खेलाये मादसियो हा इनके मांगा आरो के चुम जो तो न सुलै पैके जे जागावो गाड़ी रो पार्किंग खेहा आबो गाड़ी पार्किंग हो आर पोबो आंके लासो तुमे स्राइ से साराय लासो तुमी मांहा हा दुख थैखलेहा ऐ तमाना आंबो देखे आखे रोवा खेम तो हा दुख थैखलेहा टीपीएफ रोना आं साहा मोंहा फुया ब्रां सांग से थाव मा थांनाय नाव हिलायगा दे हिये जो तो मादो थांपायगार फक मांहा ब्रु नो माइरियानि ब्रु नो बुरि मायानि ब्रु निम खा तंथौया के मांहा आरो नि गुंडा माफिया नि 1 नंबर माफिया हा गणेश देवबर्मा नि फायो नस्राय के आं स्निं बिहार फो ब्राक मांहा आरो महाफो खेनमा ब्रु नो खेरो अनमानि चांस क्रि खां के गाड़ी पार्किंग खेपुनि समयो से मांहा लाइके सिनी दल बुझो तो मादो थांहा गाड़ी नो चराव बुकरी के ड्राइवर रो बु टिफिन खेनि ये रेना पाइ थांहा के हा गाड़ी नो तुइना ये टिफिन खेनि रेना पाइ थांहा आरो गाड़ी निमसियो नो तिनियो रो चिनी तुइना नि निफो थांबोबा चिनी गाड़ी बुकरी ने ले ब्रां स्राइ सेगि सिनाय
तिनियो जों कौफी साये तोमी हाई सिखे जिनि ड्राइवर रावनो खुद सुंगे नाय मायो आबो गाड़ी ले सुबो सबाय ब्रेफुओ सबायाव ब्रेफुनि समयो आबो गाड़ी सबायाव एकदम स्राय तिनियो जिनि रनिफो गाड़ी बुख्रियाव जानाय दङ गाड़ियाव बुख्रिया नाय रतिरानि एलाकानि फो दङ ब्राउनो से जों कामाके सुंनाय मायो गतनाले ब्रेक हे बियो तिनियो आहामुरि सोशल मीडिया वो बोइनो फोये तातालो बाइकुरिये तुई बिये तिनि सामोबाय तिनि जों बिब्रांति ये तोर माने कोनो दरकार क्रय तिनियो खुद रो एलाकानि मुसा खुद रो एलाकानि ड्राइवर ब्राउ से थांगे दङो ब्राउ फो काहाम के सियो आबो गतना न आबो बाय तिनियो रो चो बिब्रांति ये तोर माने कोनो दरकार से क्रय पदिये मिया निनि उक्लाव नाय नेगारे बोहाखे आबो ब्रांफो हानाय ते भुले नै जानाय अरे ये बनम थाव समोसे तिनियो दाकार चोपार रिउ ये सोशल मीडिया ओ तुई बिफाया तिनि जे जागाव आं साइसे नो साइम जुओ नंबाय आं बालाय दंफुओ जेम थावनि फाइनाय काउ बाय फोन तो याव बाय फोन तो जेम थावनि फाइनायले बं बाय बं तंफालाय दंफुओले जे खेंफोसे सा सुनैले निनि थियोफो दुख खमायनाय से मायनाय आबो मायु देना माया आबो दिनखेन मासे किंतु आबो से बानांग तुई फेहा दाकार चौकार रिमी ये बानांग ये तुई फेयो आबो बायनो चिनि सारा त्रिपुरानि ब्रोराव जे बुइनो चाइनया बुइनो चान्स खेनया रखे जे आजम लामा खवा न उंनांगे तिनियो बोदिखे दालखे काउसिल सागु एतोंगा आबो दिखे से बुइ गतरा आखा रोत्रे केहा काउ सानिम चुओ तिनियो बुबाग्रारो फाइमोनि उद्देश्य मा बं फाइमोनि उद्देश्य जों सोशल मीडिया ओ नमो बाबरनो साना पाताल निथियो आं सरि सायो इसाव नराव जो तो टीपीएम निथिबा आं सरि सायो ये स्टेज बाचा साफेयो स्टेज तो को तांगमो स्टेज ने बुफाइ पे स्टेज से मा काफाया बुबाग्रा फसे स्टेज मा काफाया इनतियो कामा तो है मोके गाड़ी केंटर गाड़ी से कामा तो हा आरो कासा से प्रोग्राम मा खेलायो प्रोग्राम खेल माने जो तो स्टेज रो जाय खेमो आबो स्टेज रो बुफाइ पे आमे आबो देखे मा खेलाय हा खेलाय के मांगा आरो ओ बंबा जाय साफायो आं सरि सायो जे गतनाव ये थांमोनि बये आरो ये साफायो इनखे तिनियो जदियो आं से देरामो क्रुमखे तिनियो आं सरि सायनाय दरकार तो आं देरामो क्रुइंखे आं सरि सायनाय दरकार दे तो इनके तिनियो पिक्चर बा क्लियर उनाले किने पिक्चर क्लियर देना क्लियर या जेब्रो देराहा बोंग आबोनि बोयनो देरामोनो सुदर नि योदैनि बो पांदावो बोंग नो फाय सरि मासाइ फया इनके देरारि नै स्पो क्लाइमा साले पिक्चर देरारि नै स्पो चेंज साले स्पो पिक्चर क्लियर दे चेंज साले स्पो देरारि नै स्पो क्लियर पिक्चर अंकोनो बोदे के अंको खेरी तिनियो बिनि खरा खामोबाय अबो सामोबाय सोशल मीडिया रि भाइरल खेमोबाय जे बय गतनानो खेबो नाया बय गतनानो खेबो खुनजुकाये बखनाया माने तिनियो गोबां मा बिभिन्न रकम काउ साफे दङ बाजार नगर हाबा बांया सालायफाय दङ आबो बयकआउट मानो से सिएला दि जे ब्रो क्रया बंकुनो दिन खमा साइने फसे नाया कमा दे साइने ना जे ब्रो क्रया बं खमा दे साइने ना जेब्रो खमा साइनाय बुं माबोय खमा साइ क्रमोनि बयनो खमा साइ नाले के तां देरामो तमोन बयनो खमा साइ नाले कय आबनो से चोम चेने नांनाय काउ के हा आं सिसा सानिम चो त्रे बेसिक बां आं साया ते कोएकटा आं सानाय तिनियो आरेम नो तिनियो रो आं सानिम चुमोके नाइदि ताकुम खो हानो फायु जतो आं सिसा सानिम चुमोके बोदैसे 2014 से यो तिनियो चों टीपीएफ राव जिनि हाय के तिनि सासोरे नांनाय आवर लैंड आवर राइट जिनि हावले साउ समफय खांनि प्रब्लेम या राजनीतिक दलनि प्रब्लेम या अब कांग्रेस बये प्रब्लेम अब आखें बये प्रब्लेम अब बीजेपी बो प्रब्लेम आबो प्रब्लेम या जिनि आसल प्रब्लेम ले इलीगल इमाइग्रेंट्स जेटा बेआईनी प्रवेशकारी हिमो आबो सेचिले प्रब्लेम अरे ये तिनियो टीपीएफ 2014 से खरांग तैसे फायो आबो देखिनो टीपीएफ नि चोबा खे फायो
Abu Chobano, Tinio Mohat Koram Tuisamoya, Abu Chobano, Tinio, National International Zoratang, Geneva Zoratang, Ake Supreme Kuro case here, Sat Art hearing Tolerie, Tinio Cholenoto. Abu Dinke Tinio Choba Katipie. Sudu Koram Tuisamo Mohaya. Abu Dinke Choba Kenai Dopani Boy Choba Kenai, Ze Brui leader, Ze Zagaotamo Sara Baron Borsho Man Son Man Rie, the firebrand leader here tonight, the indigenous fighter here, what my tonight, the Saint Tuma here, my what my tonight. Abu leader no Setinio Tiprasado Parokma Puroskariha, Tinichini Tiprasado Parokma Puroskariha, Puroskariha. Murti kes honai ma puroskar riha patal koina tatal koina puroskar riha bihia rendi tinio cho nai gadi kaham ke tipia bi samono chai nai di jans khe nai gadi आंसू के हाथ तो फरलो पांडवो सेक्रीफाइस किए चाया नुया किए जो तो बहु बैबल ले तिनियो सुप्रीम कोर्ट जरा केस तो नहीं रहा तिनि जो तो ती प्रसाद तो फरी पांडवो आबोदी के सामंग तांगे तो नहीं तिनियो पाताल कोइना जमातिया नो से ताताल कोइना जमातिया ये तिनि ती प्रसाद तो फरो तिनियो बाचाये हाउ आबोनो ब्रेकेस कोया नहीं आबो से तिनियो सोते ले तो आबो किसी ने दो फनी हम क्राई देउनो जे दो फानी पांडवो सेक्रीफाइस किए सामुं किए तुमनाय के हाफो आबो सामुनो तांग्रौ यानो तिनियो तांगबाय नाय लीडर नो स्मुय ने हिए चंगो आबो दो फानी हाम क्राय दे तुमनो आबो दो फानी हाम क्राय दे तुमनो जे जागावो तिनियो चो नोवो तिनि तिप्रामथानि चेयरमैन बर्तमान एमडीसी सार प्रदुत निम खुदियो चौखनाओ मखना हम पाताल को बहुत प्रेम करता हो आई लव यू पाताल बस एक माई पे आई लव यू बोहिं पियो आबो बुंगो नो तिनियोक माखे पे बिहिया रेंदी ताताल कोइना हिये बोहिं पियो बहुत मासामो चोम चिये ने तो दे नाक्रोय सालो के बुबंकमा ते प्रसाद तो फानबो या आसु न कहा हरो के मा आजानी फाइने रो भाई हर के मालायो ना सोशल मीडिया कामा के दो ना नो दे नो या निया खियो ब्याम जांग थांग मालाय तो नाले सालो के बुत्ती प्रसाद इंची ना हरो के बुथांग मालाय नाय